खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननिसिम दिनै मोनथिनो गोनां खौरांफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना खौरांफोरखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो नोंथांमोना बडोलेण्ड एबा आसामनि बबे जिल्लानिफ्राय खौरांखौ नायदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। दानिया फैदो दिनैनि खौरांखौ फारि फारियै मोनथिनानै लादोनि। जुदि नोंथाङाबो आसामनि थागिबि अब्ला नोंथाङाबो मोननो हागोन सोरखारि लाइसेन्स गोनां हाथियार। भारतनि गुबुन गुबुन रायजोफोर जेरै पान्जाब, महाराष्ट्र, हारियाना बेफोरबायदि रायजोफोरनि अनगायै आसामावबो आसामनि थागिबिफोरनि थाखाय लाइसेन्स गोनां हाथियार लानो हानायखौ आसाम सरकारा गोरलै खालामना होदों। गावनि रैखाथिनि थाखाय लोगोआव हाथियार लाफानो लाइसेन्स एप्लाइ खालामनो थाखाय आसाम सरकारा मोनसे डेडिकेटेड पर्टेलबो लन्च खालामना होनाय जागोन, जायनि गेजेरजों गोसो गुदुं रायजो राजा बिथांमोना सोरखारि हाथियारनि थाखाय लाइसेन्स एप्लाइ खालामनो हागोन। बे स्किमखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायना होयो। गिबि मन्त्रि बिथाङा फोरमायदि जायफोरा गावनि जिउखौ लानानै रैखाथि गैयै मोनो आरो गिथावना रिमोट एरियाफोराव थायो बिथांमोनाबो बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हागोन होनना गिबि मन्त्रि बिथाङा फोरमायो। बे स्किमखौ एप्लाइ खालामनो थाखाय गिबियावनो आसामनि थागिबि जानो नांगोन आरो एप्लाइ खालामनायनि उनाव रैखाथिखौ नोजोर होनानै गोथौयै भेरिफिकेसन खालामनाय जागोन जाहाथे हाथियारखौ आयेन बेरेखा बाहायनो हानाय जाया आरो माखासे नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनांगोन, जेरै लाइसेन्स एबा हाथियारखौ नोंथांनि अनगा रावबो बाहायनो हानाय नङा आरो सम सम नायबिजिरनायबो सोलिबाय थागोन होनना खौरांनि गेजेरजों मोनथिनो मोन्दों। बिटिआर सोरखारा चिरां जिल्लानि सिङाव थानाय फुटालसाना गामि, हुसुक दैसा गामि आरो खुंग्रुबो दैसा मोनथाम गामिफोरनि गासै गं 117 नखरफोरनो रन्जित बसुमतारी बिथाङा हानि फोरमान बिलाइ राननानै होदों। बे हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव रन्जित बसुमतारी बिथांजों लोगोसे बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङाबो बाहागो लायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारी बिथाङा खौसेथिनि सायाव बुंनाय बाथ्राफोरखौ लानानै गोख्रों फिननाय होयो। मख'जाथावदि हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदोंमोन दि बिपिएफ आरो इउपिपिएलआ खौसे जानो थाखाय इउपिपिएलआ सोरखारखौ नागारनानै फैनांगौ आरो इउपिपिएल आरो बिपिएफखौ सिफायनानै गोदानै राजखान्थि खालामगोन आरो इउपिपिएलआ 20ता आरो बिपिएफआ 20ता मासि गेलेगोन बुंनानै हाग्रामा महिलारी बिथाङा खावलायनायनि सायाव रन्जित बसुमतारी बिथाङा फिननाय होना बुङोदि जुदि खौसेथिनि थाखाय आं इउपिपिएलखौ नागारनो गोनां जायोब्ला आं नागारनो रेडि, नाथाय हाग्रामा महिलारी बिथाङा बिपिएफ नागारगोन ना नागारा बेखौ क्लियार खालामग्रोनांगौ। हाग्रामा महिलारी बिथाङा जे बिपिएफखौ नागारनो हाया बेयो थांनाय साननैसो सिगां मोन 22ता बियाबाव बिपिएफनि बिजाथिनि मुं फोसावनायानो फोरमान खालामो होनना रन्जित बसुमतारी बिथाङा बुङो। लोगोसे दिलीप सयकियानि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सायाव सोंखारिजाथाव बाथ्रा बुंनायनि सायाव फिननाय होना बुङोदि दिलीप सयकियाया आसामनि जारिमिनखौ मोनथिया, बिथाङा सासे गियान गैयै एमपि। जुदि 6 शिड्युल आरो बेल्ट एन्ड ब्लकनि फारागथिखौ मोनथिया, जुदि मोनसेल' जानांगौ आलादा आलादा जानाङाब्ला बड'लेण्डखौ आलादा रायजो बानायना होबानो जाबाय। आसाम सोरखारा बिटिसिखौ स्टेट डिक्लेयार खालामना होनांगौ होनना रन्जित बसुमतारी बिथाङा फिननाय होना बुङो। लोगोसे बिटिसिनि बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङाबो दिलीप सयकियाखौ फिननाय होना माखासे गोख्रों बाथ्राफोर बुङो। बिथाङा बुङोदि 6 शिड्युल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बर'फ्रा एबा ट्राइबेलफोरा हारसिङैनो बानायनानै लानाय नङा, बियो भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेरजों कन्स्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामनानै बिटिसिखौ 6 शिड्युलाव ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय सोनानै होदों। बिथाङा दिलीप सयकियाखौ फिननाय होना बुङोदि दिलीप सयकियाया सासे बिजेपिनि आफादगिरि, लोगोसे बिहाबो मोनसे जाथि दं। बिनि खोथा बुंनायफोरा ट्राइबेलफोरनो हानि मोनथाय मुलाम्फानि मोनथायफोरखौ होनो नाङा बेखौ बुंनो साननायनि ओंथि होनना बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा बुङो। गोदो गोदायनिफ्रायनो बिसोर जोंनि ट्राइबेलफोरनि हाखौ आरो मुलाम्फाफोरखौ बिसोर सेख' लाबोदोंमोन, बेनिखायनो बर'फ्रा सोमावसारनांगौ जादोंमोन। बिटिसि जाखांनायनि उनाव बिसोर ट्राइबेलफोरनि हाखौ सेना लानो हायाखै, नाथाय दासिम बिटिसिनि हाखौ बिसोर सेख' लानो नागिरो होनना बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा बुङो। भारत आरो इउएसए हादरनि गेजेराव सोलिगासिनो दावहा। नंगौ, दावहाखौ जों बयबो हाथियार, गुलि बारुद, बमा, मिसाइलफोरजोंल' दावहा नांनायखौ खोनानो एबा नुनो मोनो, नाथाय दावहाया बेफोरनि अनगायैबो गुबुन रोखोमैबो इसिङारि दावहा जानो हायो। थिग बेबायदिनो भारत आरो इउएसए हादरनि गेजेराव सोलिगासिनो रेसिप्रकेल टेरिफ एबा खाजोना जाबसिना होनायनि दावहा, जायनि गेजेरजों भारतनि रांखान्थि जौगाथाय आरो आबादारि बिफानाव थोंजों गोहोम खोख्लैनायखौ नुनो मोनगासिनो। इउएसए हादरनि हादरगिरि डनाल्ड ट्राम्प बिथाङा भारतनि गुबुन गुबुन बिफानाव गासै 50%
टेरिफ जाबसिनानै होबाय आरो बिनि उनावबो हादरगिरि डनाल्ड ट्राम्प बिथाङा धमकी होयो दि जुदि भारतआ बेनि हेंथा माबाफोर खालामनो सानोब्ला आरोबाव गोबां बिबां जौखोन्दोनि टेरिफ जाबसिनबावनाय जागोन होनना डनाल्ड ट्राम्प बिथाङा भारतखौ धमकी होयो। बेनि जाहोनखौ भारतआ रासियानिफ्राय गोबां बिबांनि गोथां थाव बायनायनि फिननाय महरै टेरिफ लगायनाय जादों होनना फोरमायो। मख'जाथाव दि इउएसएनि हादरगिरि डनाल्ड ट्राम्प बिथाङा भारतनि नसुं हादरफोरावबो टेरिफ फोनांदों, नाथाय गोबां खम बिबांनि टेरिफ फोनांनाय जादों। नाथाय बेयाव भारतखौल' थोंजोङै टारगेट खालामनाय जादों। मख'जाथाव दि दासान्दि इउएसएआ पाकिस्तानखौबो गोबां मदद होबोनायखौ नुनो मोनगासिनो। बेनि फिननाय महरै भारतनि गाहाय मन्थ्रि बिथाङा फिननाय होना बुङो दि भारतआ जेब्लाबो आबादारिफोरनि खहा जानायनि जेबो आगान लाया। भारतआ जेब्लाबो गावनि मुलाम्फा आरो गोनांथिखौ सुफुंनो जेरैखि जायाब्लाबो आगान लागोन होनना नरेन्द्र मदि बिथाङा फोरमायो। मख'जाथाव दि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्प बिथाङा आमेरिकानि माखासे कम्पानिफोरखौ भारतनि आबाद बिफानाव जायगा नागिरनानै भारतनि आबाद बिफानखौ दखल खालामनो नाजागासिनो, नाथाय भारतआ बिखौ गनायना लायाखै, जायनि जाहोनाव इउएसए आरो भारतनि गेजेराव सानफा एफा सोमोन्दोआ गाज्रि जालांनो हमगासिनो। गुवाहाटी नोगोराव बांबोबाय थानाय आथोन फालांगि खालामनायखौ नोजोर होनानै गुवाहाटीनि BH बाप्टिस्ट IAN गेस्ट हाउसआव आयेन बेरेखा सोलिबाय थानाय आथोन फालांगि खालामनायखौ दैदेनग्रा दालालि 4खौ पुलिसआ खानाय जायो। हमजानाय आथोन फालांगि खालामग्राफोरनि मुङा जाबाय जनाली चौहान, रितुमुनि गहाय दास आरो रिया दास होनना सिनायथिनाय जायो। लोगोसे नायबिजिरनायनि गेजेरजों गेस्ट हाउसनि मालिक दिलीप हाजरिका आरो आलियास बाप्टी हाजरिकाखौबो फालांगियाव सोमोन्दो थानायनि थाखाय पुलिसआ एरेस्ट खालामो। बे गोख्रों अपारेशना सानजा गुवाहाटीनि DCP मृणाल लेकानि दैदेननायाव जादोंमोन। पुलिसनि बादिब्ला बे आयेन बेरेखा आथोन फालांगि खालामनाया थांनाय 8 दान सिगांनिफ्रायनो सोलिबोगासिनोमोन। खौरांनि बादिब्ला बिसोर रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलफोरनिफ्राय आइजोफोरखौ मोजां खामानि होगोन बुंना बुरजा बुरजा रांनि लब दिन्थिनानै थगायनानै लेंहरोमोन आरो फासायनानै बे गाज्रि खामानिखौ मावनो थाखाय नारसिनथाबोमोन। बिसोर आइजोफोरखौ भारा फ्लेटआव दोननाय जायोमोन आरो गाज्रि खामानि मावहोनानै बिसोर रां आरजियोमोन आरो मोनसे फिसा बाहागोनि रांखौ आइजोफोरनो होयोमोन आरो बाकिखौ बिसोर लाजोबोमोन होनना खौरां मोनदों। पुलिसआ अपारेशनाव CCTV फुटेज, लैपटप आरो गेस्ट हाउसनि रेजिस्टारखौ जब्द खालामनाय जायो आरो पुलिसआ बेनिख्रुइबो गिदिर गिदिर गाज्रि फालांगि खालामग्राफोरखौ हमनो नाजागासिनो होनना फोरमायो। मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। सासे थाखो 10आव फरायफुबाय थानाय गथ' बिप्लाब पाउलआ बलबमाव थांनो लोगोफोरजों ओंखारनायाव माखासे दुथां आखुनि सा 30 बलबमनि भलुन्टियार सेंग्राफोरा बिखौ गोब्राब बुनानै बुथारो, जायनि जाहोनाव बिनि मोजां मोननाय थाखो 9आव फरायफुबाय थानाय गार्लफ्रेन्डआ बिनि थैनायखौ सहायनो हायैनि बिस लोंनानै बिबो जिउ खोमानानै लायो। खौरांनि बादिब्ला बिप्लाब पाउलखौ सेंग्राफोरा बलबमनि गस्ला गानैनि थाखाय गाज्रि रोखोमै बुदोंमोन आरो बियो गाननाय शार्टखौ बख'नो थिनदोंमोन आरो गावसोर गाननाय बायदि बलबमनि ड्रेस गाननो थिनदोंमोन, नाथाय बियो मानियाखैमोन। बेयावनो बिखौ सा 30सो सेंग्राफोरा गोबां बुयो आरो बियो गोब्राब जोखोम जायो। बेनि उनाव बिप्लाब पाउलआ जेरैखि जाया न'सिम सफैयो आरो देहाया गाज्रिनिफ्राय गाज्रि जालाङो। बिखौ GMCHसिम लांनाय जादोंमोनब्लाबो मैया बृहस्पतिबार सानखालि बिनि जिउआ गोमायो। बिनि थैनायनि खौरां मोननानै बिनि मोजां मोननाय 16 बोसोर बैसोनि थाखो 9आव फरायफुबाय थानाय आगुनि बिस्वासआबो बिस लोंनानै जिउखौ खोमाना लायो। बे जाथाया भारत भुटान सीमा ओनसोलनि मानास नेशनेल पार्कनि साखाथियाव थानाय बिष्णुपुर होननाय गामियाव जादोंमोन। जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना खौरां मोनदों। रायजोआव दिनैसिम थाद'नाय गैयाजासे आयेन बेरेखा हाग्रा ओनसोलखौ दखल खालामना रायजो जागासिनो थानाय सुबुंफोरखौ होखारनाया थाद'नाय गैयै सोलिगासिनो। थिग बेबादिनो आसामनि लखिमपुर जिल्लायावबो गासै 114 नखरफोरखौ फोजोबस्रांना होयो आरो 237 बिगानिबो बांसिन हाफोरखौ लाफिननाय जायो। जिल्ला बिफाना थांनाय 30 जुलाइआवनो नटिस होखादोंमोन, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा जायगाखौ गारनानै खारखाबायमोन, जायनि जाहोनाव गोरलै एभिक्सनखौ खालामनो हानाय जायो। आयेन बेरेखा दखल खालामनाय बिसोर गोबां गिदिर गिदिर फुख्रि बानायनानै गोबां रां आरजिगासिनो दंमोन। खौरांनि बादिब्ला बिसोर बाङालि बुंग्रा मुसलमान हारिनि सुबुंमोन। मैयानि बे होखारनाया बयनिख्रुइबो देरसिन होखारनायनि 8थि सानमोन। बेनि अनगायैबो दिनै एबा 8 आगस्त खालि बयनिख्रुइबो देरसिन
होखारनाया जागोन। दिनै गलाघाट जिल्लानि 2 नं नेग्रिबिल मिरापानिनि दयां रिजार्भ फरेस्टआव गासै 205 नखरफोरखौ इभिक्सन खालामना होखारनाय जागोन। फुंबिलिनि 8 रिंगानिफ्राय इभिक्सना जागायगोन। बे अपारेशनाव 70निबो बांसिन जेसिबि एबा बुलडोजारफोरखौ बाहायनाय जागोन आरो मैयानिफ्रायनो लाउड स्पिकार एबा माइकजों नखरफोरखौ गारना खारनो खावलायखाबाय थादों। बेनिखायनो माखासे थागिबिफोरा गिबियावनो न'खौ गारना खारग्रोखाबाय मानोना हाग्रा बिफाना 7 आगस्तसिमनि गेजेराव खारनो थाखाय खावलायदोंमोन आरो माखासेखौ 14 आगस्तसिम सम होनाय जादों। दिनै गासै 146 नखरफोरखौ इभिक्सन खालामना होखारनाय जागोन होनना खौरां मोन्दों। आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्प बिथाङा भारतनि सायाव जाबसिननाय 50% टेरिफनि बेरेखा भारतआ फिननाय हिसाबै आमेरिका हादोरजों 31,500 कौटिनि बइं बिरखं जाहाजनि डिलखौ भारतआ केन्सेल खालामना होदों। बियो डनाल्ड ट्राम्पनि टेरिफनि हेंथा भारतनि गोख्रों फिननाय हिसाबै सानना लानाय जादों। भारतआ आमेरिकानि कम्पानि बइंनो इन्डियान नेभिनि थाखाय P-8I प'सेइडन सार्भेलेन्स एयारक्राफ्ट बायनो थाखाय अर्डार होदोंमोन। नाथाय दासान्दि डनाल्ड ट्राम्प बिथाङा लानाय भारतनि बेरेखा बिथांखिनि थाखाय भारतआ डिलखौ केन्सेल खालामना होदों। बे एयारक्राफ्टआ गोदान मुगानि NASM-MR मिसाइल लगायनाय एयारक्राफ्टमोन जायनि जानथाया 350 किल'मिटार। गिबियावबो भारतआ बइंनिफ्राय गासै गं 12 एयारक्राफ्ट दासिम बायखांबाय। आरोबाव बियो 3थि डिलमोन। नाथाय डनाल्ड ट्राम्पनि टेरिफ दावहानि थाखाय भारतआ फिननाय हिसाबै बे डिलखौ केन्सेल खालामनाय जायो। बे डिलआ केन्सेल जानायनि उनाव भारतआवनो बेफोरबादि एयारक्राफ्ट बानायनो थियारि जानायखौ खौरां मोननाय जादों। आसामाव BJP सोरखारा आयेन बेरेखा फैनाय बांलादेशी हिन्दुफोरनि FT केसखौ उइथड्र खालामनो थाखाय बिथांखि लानायनि सायाव अल आसाम स्टुडेन्ट इउनियन एबा आसुआ दिनै एबा 8 आगस्तखालि गासै आसामनि जिल्लानि गाहाय मावखुलिफोराव सोमावसारनायनि थाखाय हाबाफारि लादों। आसुआ दिनै गासै जिल्लानि हेडक्वार्टाराव बिथोनारि फोरमान बिलाइफोरखौ सावनानै सोमावसारगोन आरो काखौ आसामनिफ्राय बोखारना होनांगौ होनना दाबि खालामो। बे सोमावसारनाया मोनद' धोरोमारि जेरै हिन्दु, सिख, ख्रिस्टान, जैन, बुद्धिस्ट आरो पारसिस धोरोमनि आयेन बेरेखा 2014 मायथाइनि सिगां हाबफैनाय बांलादेशीफोरनि FT केसखौ उइथड्र खालामनायनि हेंथा सोमावसारनायखौ आसुआ लानाय जादों। आसुनि दैदेनगिरि उत्पल शर्मा आरो समिरन फुकन बिथांमोना फोरमायोदि आसामा दाखोर दाला गारग्रा जायगा नङा। जानला मानला गुबुन हादरनि सुबुंफोरखौ जायगा होनो हाया। बियो आसाम गोरोबथानि बेरेखा होनना बिथांमोना फोरमायो। आसाम सोरखारा काखौ आसामाव लाबोनो फोरमायनायनि सायाव फिननाय होना बिथांमोना बुङोदि जुदि गुबुन रायजोफोराव काया गिनो गोनांब्ला आसामावबो गिनो गोनां। बियो आसामनि थागिरि आरो सिनायथिनि थाखाय जोबोद गिनो गोनां होनना आसुआ फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। फाइनालि नोंथांमोननिसिम मोनसे सोंथि। दासान्दि भारतनि नखर मन्थ्रिनि मुङा मा? नोंथांमोना थार फिननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। अपसन ए आव दं नरेन्द्र मदि, अपसन बि आव दं राजनाथ सिंह, अपसन सि आव दं अमित शाह, अपसन डि आव दं द्रौपदी मुर्मु। नोंथांमोना थार फिननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। थार फिननायखौ हार्ट हरनाय जागोन।